हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दिनै लास्ट डेट बेनो जाबाय KYC कमप्लिट खालामनाय फिएम किसान। दा फिएम किसाननि KYC सोलिगासिनो दङ। बिनिफ्राय लास्ट डेटआ बारायगोन ना बाराया जों बेखौबो नायगोन पर्टेलाव थांनानै। दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो दाबाव बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव जेब्लायबो बेफोरबायदि स्किमनि बागै आपडेट मोननो लोगोसे साख्रिनि आपडेट मोननो। दा बुंनो थाङोब्ला अरुणोदय स्किम फैगासिनो दङ। अरुणोदय मान होननाय मोनसे गोदान स्किम फैबावगोन आरो बेयाव 8 लाख गोदान एप्लाइ खालामनो हानायनि अपसन फैसिगोन दा बावैनो। दा सेप्तेम्बरनि 20 निफ्राय नोंथांमोननि अक्ट'बरनि 20 सिम जागोन एप्लाइआ अफलाइन एबा अनलाइन बेखौ आपडेटखौ लाबोगोन आरो सोरबादिया मोनो बिनि सायाव नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। फिएम किसाननि लास्ट डेटआ जाबाय KYC 31 जुलाइ एबा दिनै। दा बारायगोन ना बाराया जेब्ला बारायगोन बे पर्टेलावनो फिन खनसेबाव आपडेट फैगोन जे बारायबाय होननानै। नाथाय दायो आं भिडिअ खालामनाय टाइमाव बारायथ'वाखै। स' बिनिफ्राय जोंहा मा खालामनांगोन जेब्ला गोदान आपडेट फैयो जों बेयावनो नायगोन गासैबोखौ। बे जाबाय KYC साक्सेस खालामनाया बोरै खालामनांगौ आरो बबेयाव खालामनांगौ जों बेखौ नायगोन। दा दिनैनि भिडिअ जाबाय मबाइलाव बोरै KYC साक्सेस खालामनो हायो जों बेखौ नायनोसै फैदो गोबाव खालामलिया अके। दा बेखायनो जों एसे गायाव फैनानै जों मा खालामनांगौ सिगांनि बायदि KYC मोनसे दङ जों बेयाव निउआव क्लिक खालामदो। देन क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ अपेन जायो बेखौथ' मिथिखागौ बयबो। दा बिनिफ्राय जों OTP बेस KYC दङ। दा आधार कार्ड नाम्बारखौ जों होनांगोन आरो दा बेखायनो गभर्नमेन्टआ मोनसे खोथा बुंदोंमोन आधार कार्ड आपडेट खालामनो जायफ्रा फिएम किसान रेजिस्टार फार्मार्स थ' नोंथांमोना खालामना लाथारनांगौ आरो अब्लासो KYC साक्सेस जायो नालाय। दा जायफ्रा खालामाखै नोंथांमोना आधार कार्डखौ आपडेट अब्ला CEC सेन्टाराव खालामना लाबानो जाबाय बेनिफ्राय KYC खौ लास्ट प्रसेसआव साक्सेस खालामनो हायो। दा जों बेयाव जायखिजाया आधार कार्ड नाम्बारखौ होबाय अके। दा जों आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव टाइप खालामबाय एन्टार खालामदो नोंथांमोनाबो गाव गावनिखौ जायफ्रा KYC साक्सेस जायाखै। बिनिफ्राय चार्ज मोनसे अपसन मोनो चार्जआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन आरो ओरैबायदि खोथा नोंनि आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक थानाय जानांगोन होमबासो नोंनाव OTP थांगोन नालाय नङाबा नोङो मोननाय नङा। दा नै आं होनाय लोगो लोगो मा खालामखो दानिया फैबाय आधार रेजिस्टार मबाइल नाम्बार माने आधार कार्डजों रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बारखौ बेयाव जोङो होनांगौ आरो होनानै जोङो गेट मबाइल OTP आव जों होनांगोन अके। दा जों बेयाव हमना ला मबाइल नाम्बारखौ जों बेयाव एन्टार खालामबाय हमना ला आं दायो सासे साबस्क्राइबारनिखौ होबाय। देन बेनिफ्राय फिएम किसाननि स्किमाव रां मोनबाय थाखायो नाथाय KYC साक्सेस जायाखैमोन आरोना। स' बिदिब्ला जोङो गेट मबाइल OTP आव क्लिक खालामनाय लोगो लोगो नैबे आं जाय मबाइल नाम्बारखौ होदों बेयाव OTP फैगोन अके। दा आं होबाय। स' बिनिफ्राय दायो मबाइल OTP फैबाय नै नोंथांमोना नुदों गोजौआवहाय आं बेखौ ब्लार खालामबाय मानोना प्राइभेटनि खोथा थायो। स' बिनिफ्राय जोङो मबाइल OTP खौ बेयाव होनोसै दानिया देन होनाय लोगो लोगो जोङो मोनसे अपसन मोनबावो बेनो जाबाय साबमिट OTP अके। जों बे साबमिट OTP आव क्लिक खालामनांगोन आरो जोंहा गुबुन प्रसेसआव जोङो थांनो हागोन। दा आं बेयाव साबमिट खालामबाय। देन साबमिट खालामनाय लोगो लोगो जोंहा मबाइल OTP आ जाबाय मोनसे खोथा मबाइल OTP बेनिफ्राय आधार OTP मोननै रोखोमनि OTP फैयो। स' नोंथांमोना मोननैखौ होबासो साक्सेस जायो। मबाइला एक्सट्रा बेनिफ्राय आधार कार्डनि एक्सट्रा फैयो अके। दा जोङो होबाय बेखौ बेनिफ्राय बेयाव नोंनि आधार कार्ड नाम्बार मबाइल नाम्बारा ओंखारबाय माने बे मोननैजों लिंक दं होनना सानना लादो बुजिबाय। बेनिफ्राय जोंहा मबाइल OTP जाखाबाय दाथ' जों मिथियाखै आधार कार्डनि रेजिस्टार मबाइल OTP खौहाय उनाव नोंथांमोना फैबावगोन गासै मोनब्रै रोखोमनि फैबावगोन। दा नोंथांमोनाहाय बेयाव होनानै एन्टार खालामनांगोन अके अब्लासो जोंहा साक्सेस जायो। दा आधार कार्डना फैबाय OTP आ लोगोफोर गासै 6था फैयो 6 डिजिट फैयो आं मोनब्रै होनदोंमोन गासै 6 फैदों बेनिफ्राय साबमिटआव क्लिक खालामदो। देन साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा माबादि नायदो नै स' नोंथांमोना गोजौआव नायदो जे KYC साक्सेसफुलि जाबाय आरो अके। दा KYC हेज बिन डान साक्सेसफुलि बेबायदि होबाय देन अब्ला बे KYC आ साक्सेस जाबाय आरोना। थ' साक्सेस जाबाय नोंथांमोननि KYC आ कमप्लिट खालामनो हाबाय आरो दा बेबायदि प्रसेसजों नोंथांमोना खालामनो हायो। सिम्पोल खोथायाव नोंनि आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक थानाय जानांगोन आरो आधार कार्डनि एक्सट्रा OTP फैगोन बेनिफ्राय मबाइलनि एक्सट्रा OTP फैगोन बे मोननैखौ होनाय लोगो लोगोनो नोंनि KYC आ मबाइलावनो साक्सेस जायो। दा लोगोफोर बुजिबाय आं सानबाय बेनिफ्राय आधार कार्ड जोंहा आपडेट खालामना KYC आ बे जोब्बाय। स' बिनिफ्राय लास्ट डेटआ बारायगोन ना बाराया जों बेखौ नायबावगोन नेक्स्ट भिडिअआव जेब्ला बारायो एबा बाराया आं बेखौ नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन। बेनिफ्राय अरुणोदय स्किम फैगासिनो दङ नोंथांमोना रेडि जादो डकुमेन्टसखौहाय नोंथांमोना जेरै आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड रेशन कार्ड बेनिफ्राय बेंक पासबुक एकाउन्ट बेनिफ्राय गुबुन गुबुन इनकाम सार्टिफिकेट बेफोरबायदि थाबा नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो एज ए अफलाइन एबा अनलाइन बेखौ नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन अके। दा जायखिजाया लोगोफोर बेनोसैमोन आधार कार्ड KYC आपडेट खालामनाय फिएम किसाननि।